बर' इ-सानखान्थि सोलोंथायारि इउटिउब चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। नोंथाङा जुदि गिबि खेबनि थाखाय आंनि बे चेनेलखौ नायबाय दङब्ला आरो आगोलाव नायनानैबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेनि बेल आइकनखौ दांनानै ला जाहाथे मोनफ्रोमबो नटिफिकेसना नोंथांनिसिम सौहैनो हायो। बर' इ-सानखान्थि इउटिउब चेनेला फोसावबाय थानाय अनलाइन मेथ्स कचिं फर आसाम टेट 2019 नि दिनै जाबाय क्लास नाम्बार 23। बेयाव जोङो मेन्सुरेसन सावरायबावनोसै पेरिमिटार एन्ड एरिया अफ डिफारेन्ट जिअमेट्रिकेल फिगार्सनि बे जाबाय पार्ट 7 आरो बे क्लासाव जोङो आरोबाव भारत हादरनि गुबुन गुबुन हादोरसाफोराव जालांनाय टेट एग्जाम आरो सी टेट एग्जामफोराव फैनाय खायसे सोंथिफोरखौ बेयाव मावफुंगोन। गोबाव खालामाबालासिनो दा थाखोखौ जागायलांनोसै। गिबि सोंथिखौ लाबाय जोंहा गिबि सोंथियाव दङ द लेंथ अफ ए रेक्टेंगल इज 2 टाइम्स that of a square whose perimeter is 80 cm. If the breadth of rectangle is 20 cm, then the area in centimeter square नेयाव स्क्वायर थालांदो of the rectangle exceeds the area of the square by माने मोनसे आयतनि लावथाया मोनसे बर्गनि आखान्थिनि फाननै जायनि सोरगिदिं सिमाया 80 सेन्टिमिटार। जुदि आयतनि गुवारा 20 सेन्टिमिटार जायो अब्ला आयतनि दब्लायथि सेन्टिमिटार स्क्वायराव जानांगौ बेयो बर्गनि दब्लायथिनिख्रुइ बेसेबां बांसिन होनना बुंदो। अब्लाथाय जों मा दिहुननांगोन बेयाव जिहेतु सोंदो जे आयतनि दब्लायथिया बर्गनि दब्लायथिनिख्रुइ बेसेबां बांसिन होनना सोंदो नालाय बेनिखायनो जोङो आयतनिबो दब्लायथि दिहुननांगोन बेयाव बर्गनिबो दिहुननांगोन ओमफ्राय रुजुनांगोन जे आयतनि दब्लायथिया बेसेबांसिन बर्गनिख्रुइ। अब्लानिया जोङो दा बर्गनि दब्लायथिखौ बोरै दिहुननो नैयाव नायनि जों बेयाव आयतनि लावथायखौ बर्गनि आखान्थिनि फाननै होनना बुंदो जायनि सोरगिदिं सिमाया 80 माने ए जे बर्ग नैबे बर्गनि सोरगिदिं सिमाखौ बेसे होदो जोंनो 80 होदो आरो थामहिनबा बर्गनि फर्मुलाया मामोन बर्गनि सोरगिदिं फर्मुलाया जाबाय 4a बेयो ए आ माखौ बुजायो बर्गनि आखान्थिखौ बुजायो आरो अब्लानिया बेसे होनदो सोरगिदिं सिमाखौ 4a आ बर्गनि सोरगिदिं सिमा नालाय बेसे 80 होनना बुंदो 80 अब्लानिया जोंनियाव ए खौ लाखिना होबाय अब्लाथाय 80 खौ मा खालामहैसिगोन 4 जो एजे सानजाबना दंमोन नालाय रानहैबाय नैबे 4 आ अब्लाथाय मा जाबाय ए 4 जो 80 रान बेसे मोनगोन 20 मोनगोन जों 4 जो 80 खालामबा बेसे मोनो 20 मोनो थामहिनबा ए आ 20 माने मा बर्गनि जाय आखान्थि बियो बेसे जाबाय 20 सेन्टिमिटार जाहैबाय आरो अब्लानिया जों दा मा खालामनो हागौ अब्लानिया जोङो दा जिहेतु बर्गनि आखान्थि मोनबाय नालाय बेनि बर्गनि दब्लायथिखौ जों दिहुननो हासिगौ आरो दा बर्गनि दब्लायथि दा दब्लायथिया माबायदिमोन जोंना दब्लायथि माने एरिया आं एरियाखौनो लिरबाय दब्लायथि आरो बे बर्गनि दब्लायथि ओमफ्राय बर्गनि दब्लायथि फर्मुलाया जाबाय ए स्क्वायर आरो ए स्क्वायर अब्ला ए खौ बेसे मोनदों जों 20 मोनदो 20 नि स्क्वायर आरो 20 स्क्वायर माने मा 20 स्क्वायर माने 20 into 20 20 into 20 बेसे जायो 20 into 20 400 जायो एसेनोसो मोनबाय इ जाबाय बर्गनि इ बर्गनि माखौ मोनबाय जों दब्लायथिखौ बेसे 400 मोनबाय एबार मा दिहुनगोन जों आयतनि दब्लायथिखौ दिहुनगोन दा आयतनि दब्लायथिखौ दिहुनबाथाय जोंहा आयतनि दब्लायथियाव मा फैयो गोलाव सानजाब गुवार दा गोलावा बेसे गुवाराबा बेसे नैयाव होदो नै आयतनि गोलावा बेसे आयतनि लावथाया मोनसे बर्गनि आखान्थिनि फाननै होनना बुंदो अब्लाथाय आयतनि जितु लावथाय एल आ मा होनदो बर्गनि जाय आखान्थि बेनि फाननै बर्गनि आखान्थिनि फाननै होनदो अब्ला बर्गनि आखान्थिया बेसेमोन नैबे 20 मोन नैबे 20 नि फाननै माने मा नै सानजाब नै सिगाङाव नै सानजाब खालामना होबाय माने मा होनदो बर्गनि जाय लावथाय बेयो मा होनदो सरि नैबे आयतनि जाय लावथाय आयतनि लावथाया नैबे बर्गनि आखान्थिया बेसेमोन 20 नैयाव ओंखारदो दै जोंहा नैबे 20 बर्गनि आखान्थिया बेसे 20 ओंखारदोंमोन ना नैबे 20 बेनि बेसे फाननै होनदो फाननै माने नै सानजाब अब्लाथाय नै सानजाबबाथाय बेसे जाबाय नै सानजाब 20 बेसे 40 जाबाय बेनि उनाव जों दा गुवारखौबोथ' नांबाय ना आयतनि दब्लायथि दिहुनबा जोंनो गुवारखौबो नांबाय दा आयतनि गुवारखौलाय बेसे होदो आयतनि मा होनदो नै जुदि आयतनि गुवारा 20 सेन्टिमिटार आयतनि गुवारा बेसे होनदो 20 सेन्टिमिटार बेसेनो 20 सेन्टिमिटारनो अब्लानिया आयतनि दब्लायथिखौ जों दिहुनना लानोसै आयतनि दब्लायथि माने आयतनि ना दब्लायथि मानेथ' एरिया नालाय आं एरियाखौनो लिरबाय आयतनि दब्लायथि माने मामोन फर्मुलाया एल इन्टु बि मोन अब्ला एल आ बेसे एल आ जाबाय नैबे 40 इन्टु बि आ बेसे 20
मोननैखौ सानजाबना होबा बेसे जागोन लाथिख' मोननै नालाय जोबनायखौ लाथिख' लिरबाय मोननै ओमफ्राय 2 सानजाबो बेसे 800 9 ओंखारबाय 2 सानजाबो बेसे 9 ओंखारबाय थामहिनबा 800 जाहैबाय आरो अब्लानिया दा सोंथियाथ' सोंदो जे नैबे आयतनि दब्लायथिया बर्गनि दब्लायथिनिख्रुइ बेसे बांसिन होनना सोंदो अब्ला बेसे बांसिन जागोन नै बर्गनिया बेसे ओंखारदो 400 बर्गनिया ओंखारदो 400 आरो आयतना बेसे ओंखारदो 800 अब्लाथाय नै 800 निफ्राय नैबे बर्गनिखौ दानख'ना हो 400खौ बेसे जाहैबाय 400 थामहिनबा 400 सेन्टिमिटार स्क्वायर बारा जागोन आयतनि दब्लायथिया अबे नाम्बार अपसनाव दं 400आ दङ नैबे सी नाम्बार अपसनाव दं बेनो बेनि फिननाय जाहैबाय बेखौ लाबाय बे सोंथियाव होनदो जे रेनुआ गावनि न'नि मैजाखौ टाइलफोरजों खोबनो नागिरदों जाय 9 मिटार गोलाव आरो 7 मिटार गुवार गाहायाव होनायफोरनि बबे जखा गोनां टाइलफोरखौ बाहायनांगोन जाहाथे टाइलफोरखौ हानो गोनां जाया माने टाइलफोरखौ जेन सेफायनो गोनां जाया बेफोरबायदि अबे साइजनि टाइलखौ बाहायबाथाय जागोन बेखौ बुंदो आरो जायनि माने बिनि जितु न'नि गोलावा जाबाय 9 मिटार बा गुवारा जुदि 7 मिटार बा अब्लाथाय जों बेखौ मा खालामनांगोन बेखौ ओरैबायदि खालामनांगोन जोङो जे नै न'नि जितु न'नि दब्लायथिखौ जोङो नै गाहायाव होनाय अपसनफोरजों रानै नायनांगोन आरो ओमफ्राय जाय अपसनजों जों गासैखौबो रानना फोजोबनो हागोन बै अपसनानो फिननाय जाहैगोन दा जोंहा याव जिहेतु आयत महरनि जाहैगोन नालाय बियो जिहेतु गोलावा गुबुन ओमफ्राय गुवारा गुबुन नालाय बे आयत महरनि जाहैगोन बे जितु फ्लर बियो बेनिखायनो आयतनि दब्लायथि फर्मुलाया फैगोन याव गोलाव सानजाब गुवारा फैगोन आरो अब्लानिया जोङो बेखौ फारसेनिफ्राय रानलांसै नै गोलाव सानजाब गुवार जागोन नालाय बियो मा जागोन गोलावा जिहेतु 9 नालाय आरो नैबे गुवारा 7 नालाय मा जागोन 9 into 7 जागोन आरो नैबे जायतु जि मोनसे माबा होदो माने न'नि मैजा बेनि जितु माबाया फ्लरनि जिखिनि दब्लायथि आयत महरनि जागोन नालाय बियो ओरै महरनि जागोन बियो आयत बायदि माने गोलावा बेसे 9 जागोन गुवारा नैबे 7 जागोन बेनिखायनो गोलाव सानजाब गुवार फर्मुलाया फैगोन गोलावा जागोन नैबे बेसे 9 आरो गुवारा बेसे 7 आरो अब्लाना 9 into 7 खौ 9 into 7 किन्तु 9 आबो दं मिटाराव दं दै नैबे 9 मिटार नैबे 7 मिटार 9 मिटार into 7 मिटारखौ जोङो नैयाव होनाय अपसन मोनब्रैजों रानना नायगोन जाय अपसनजों राननो हायो बेनो बिनि फिननाय जाहैगोन दा जोङो बेखौ नायनोसै गासैखौबो फारसेनिफ्राय रानलांसै दा आं लिरना लाजोब्बाय इयाव जे इयाव मामोन 9 मिटार into 7 मिटार 9 मिटार into 7 मिटारखौ नैबे अपसनजों रानगोन 40 सेन्टिमिटार into 65 सेन्टिमिटारजों नै 40 सेन्टिमिटार दं 65 सेन्टिमिटाराव दङ दा होमबाथाय ओरैबायदि जाबाय गाहायनिया जिहेतु सेन्टिमिटाराव दं नालाय गोजौना मिटाराव दङ मिटारखौ जोङो सेन्टिमिटाराव लाना थांनांगोन अब्लानिया ओरै जागोन नैयाव आं सेन्टिमिटारखौ होनो बावबाय इयाव सेन्टिमिटार दं नैबेबो सेन्टिमिटार आरो अब्लाना इयाव ओरैबायदि 40 सेन्टिमिटार into 65 सेन्टिमिटार गाहायनिया नैबेयो 40 सेन्टिमिटार into 65 सेन्टिमिटार ओमफ्राय गोजौनि जाय मिटार इखौ सेन्टिमिटाराव लांनांगोन सेन्टिमिटाराव लांबा मा खालामनांगोन जों मिथिखागौ 100 सेन्टिमिटाराव 1 मिटार होना बेनिखायनो मिटारखौ सेन्टिमिटाराव लांबा 100खौ सानजाबनांगोन थामहिनबा 9 मिटारखौ सेन्टिमिटाराव लांबा मा खालामनांगोन 9 सानजाब 100 सेन्टिमिटार जाबाय नैबे 9 मिटारा मा जाबाय सेन्टिमिटाराव लांबाथाय 9 सानजाब 100 बेनि उनाव थिग बिदिनो नैबे 7 जे दङ 7खौबो जोङो सेन्टिमिटाराव लाङो 7 मिटारखौ सानजाबसिन मोनसे होबाय नैबे सानजाबा फैबाय इयाव ओमफ्राय 7खौ जों सेन्टिमिटाराव लांबा मिटारनिफ्राय 7 सानजाब 100 सेन्टिमिटार अब्लानिया दा जोङो गोजौनि गाहायनि गासै सेन्टिमिटाराव नालाय हानायखिनिखौ दानना होबाय सेन्टिमिटार दानबाय गोजौ सेन्टिमिटार गाहायनि सेन्टिमिटार दानबाय थिग बिदिनो जोङो नै 0 मोनसे दानबाय 0 मोनसे दानबाय थिग बिदिनो दा बेयाव माजोंबा राननो हानाय दं नामा नायबाय जों 4जोंथ' नै 100खौ राननो हागोन जेनेबा बेसे 25 मोनगोन हो बेनि उनाव मा थाबाय 65 थाबाय 65जों माबाफोर राननो हानाय दं नामा इयाव बेखौ नायबाय जों खिन्थु राननो हानाय गैखालिया बेयाव आच्छा 5जों दानबाथाय बेसे मोनगोन इयाव 5 सानजाब 13 बाथाय 65 फैगोन इयाव बेनि उनाव नैबेखौ 5 सानजाब 5 25 अब्लानिया दा 13आथ' प्राइम नाम्बार जाहैबाय माने रोदा अनजिमा जाहैबाय नालाय रोदा अनजिमाजोंथ' गावनि सानजाब गासै रोदा अनजिमा सानजाब गासै नङाबा रावखौबो राननो हाखाला बेयाव 9 बेखौ राननो हाया 7खौबो राननो हाला 5खौबो राननो हाला थामहिनबा राननो हाखाला 13जों रावखौबो राननो हाला गोजौआव थानाय बेनिखायनो बे
ए नाम्बार अपसना जाखाला बियो राननो हायासै नालाय एबार नैयाव फैलायबाय बी नाम्बार अपसनाव नायबाय जोङो जेयाव 9 मिटार इन्टु 7 मिटारखौ नैबेजों बी नाम्बार अपसन 55 सेन्टिमिटार इन्टु 40 सेन्टिमिटारजों रानना नायनि जों गाहायनिया इदिनो थाबाय इन्टु 40 सेन्टिमिटार थाबाय गोजौनिखौ जों मा खालामनांगौ गोजौनिखौ मिटारखौ सेन्टिमिटाराव लांनांगौ मिटारखौ सेन्टिमिटाराव लांबा मा खालामोमोन जौसेजों सानजाबोमोन दा 9 मिटार दं नालाय 9 इन्टु 100 खालामबाय सेन्टिमिटाराव थांबाय मिटारा एबार सानजाबा थाबाय नैयो 7 मिटारखौ सेन्टिमिटाराव लांबा मा खालामनांगौ 7 जों 100 खौ सानजाबना होनांगौ सेन्टिमिटाराव थांबाय नै अब्लाथाय इयाव हानायखिनिखौ दानबाय जों एखे गोजौआव सेन्टिमिटार गाहायाव सेन्टिमिटार गोजौनि सेन्टिमिटार गाहायनि सेन्टिमिटार केन्सेल 0 मोनसे केन्सेल नैबेयाव 0 मोनसे केन्सेल बेनि उनाव माजोंबा दाननो हाबावो नामा 4 जों हायो जोङो जौसेखौ रानबाथाय 25 मोनो एबार मा थाबाय 55 थाबायना 55खौ जों 5 जों राननो हागौ 5 जों रानबाथाय बेसे मोनगोन 11 मोनगोन आरो गोजौनिखौबो नैबेयाव जाय 10 दङ बेखौ 5 जों रानबाथाय बेसे 2 मोनबाय अब्लाथाय मा थाबाय गाहायाव 11 थाबाय गोजौआव थाबाय मा 9 थाबाय 25 थाबाय सानजाब 27 थाबाय सानजाब मा थाबाय नैबे 2आ थाबाय दा 11 जों सोरखौबा राननो हायोना हाया रावखौबो राननो हाया 11 जों बेनिखायनो बी नाम्बार अपसनाबो जाखाला एबार जों नैबे सी नाम्बार अपसनाव फैलायबाय इयाव 9 मिटार इन्टु 7 मिटारखौ जोङो नैबे सी नाम्बार अपसनजों राननानै नायगोन जों हायोना हाया गाहायनियाथ' इदिनो थाबाय 35 सेन्टिमिटार इन्टु 45 सेन्टिमिटार अब्लानिया गोजौनिया नै 9 मिटारखौ जोङो सेन्टिमिटार लांबा मा 9 इन्टु 100 सेन्टिमिटार सानजाबा थाबाय 7 मिटारखौ सेन्टिमिटार लांबाथाय मा 7 जों जौसे सानजाबनांबाय सेन्टिमिटाराव थांबाय बियो अब्लाथाय जोङो दा दाननोसै हायो नामा माजोंबा दाननो हायो नैबे 7 जों 35खौ रान बेसे मोनगोन 5 मोनगोन 7 जों 35खौ रानबाथाय बेसे 5 मोनबाय एबार नैयाव 9 नायो 9 जों नै 45खौ रान 9 सानजाब 5 45 नै राननो हालायबाय एबार 5 जों जौसेखौ रान 20 मोनबाय एबार नै 5 जों आरो 20खौ रान बेसे 4 मोनबाय अब्लानिया गाहायाव माफोर थाबायना गाहायाव जेबो थायासै माने मा गोजौनिखौ गासैनिखौबो रानजोबनो हाबाय बेनिखायनो जिहेतु अपसन सी निजों जोङो गोजौनि गासैखौबो रानजोबनो हाबाय नालाय फिननाया जागोन अपसन सी बेनो बेनि फिननाय गुबुन मोनसे सोंथि लाबाय इयाव होनना बुंदों मोनसे बर्गनि सोरगिदिं सीमाया 24 सेन्टिमिटार आरो मोनसे आयतनि लावथाया 8 सेन्टिमिटार जुदि बर्ग आरो आयतनि सोरगिदिं सीमाया समान अब्ला आयतनि दब्लायथिखौ दिहुननो होदो जोंनो मा होदो फार्स्टआवनो बर्ग होदो बर्गनि सोरगिदिं सीमा अब्लाथाय बर्गनि सोरगिदिं सीमानि फर्मुलाया मामोन 4a बर्गनि सोरगिदिं सीमाया बेसेनो 24 4a बेसे 24 जों समान अब्लाथाय इयाव a खौ लाखिना होबाथाय मा जागोन 4 जों a जों सानजाबना दंमोन नालाय आगदाखै थानाय 24 खौ 4आ रानहैबाय 4 जों 24 रानबा बेसेमोन 6 मोनोमोन अब्लाथाय a आ बेसे जाबाय 6 माने बर्गनि आखान्थिया बेसे 6 जाहैबाय आरो अब्लानिया इयाव आरो मा होनदो आयतनिखौ लावथाइखौ बेसे होदो 8 सेन्टिमिटार आरो दा जोंना आयतनिया फैथ'वाखै आयतनिखौ दोनथ'बाय आरो इयाव मोनसे खोथा बुंदो नै जुदि बर्ग आरो आयतनि सोरगिदिं सीमाया समानब्ला इदि होनना बुंदो आरो माने बर्गनि सोरगिदिं सीमाजों आयतनि सोरगिदिं सीमाजों समान होनदो बर्ग आरो आयतनि सोरगिदिं सीमाया समाननो माने मा जाहैगोन बर्गनि सोरगिदिं सीमाया माने मा बे जाबाय आच्छा आं इयाव मोनसे खोथा आयतनिखौ आं गिबियावनो थिक खालामना लाग्रोनि आयतनि लावथाइखौ होदो बेसे आयतनि लावथाइया 8 नो आयतनि लावथाइखौ जों माजों फोरमायोमोन एल जों फोरमायो अब्लाथाय एल आ बेसेनो 8 सेन्टिमिटार नैबे आयतनि लावथाइया आरो इयाव होनना बुंदो बर्ग आरो आयतनि सोरगिदिं सीमाया समान होनना बुंदो अब्लाथाय आयतनि सोरगिदिं सीमा फर्मुलाया मामोन 2l + b एल आ जाबाय आयतनि लावथाइ b आ माने मा गुवार बेनिफ्राय बियो सोरजों समाननो नैबे जे बर्गनि सोरगिदिं सीमादो दा बर्गनि सोरगिदिं सीमाया बेसे नै बर्गनि सोरगिदिं सीमाया बेसे 24 सेन्टिमिटार बेनिखायनो आयतनि सोरगिदिं सीमाजों बर्गनि नैबे
सोरगिदिं सीमाया समान नालाय नैयाव 24 लिरबाय जों मानो होनबा बर्गनि सोरगिदिं सीमाया बेसे 24 सेन्टिमिटार अब्ला नै बेयाव दा जों ओरै खालामबाय l + b खौ लाखिना होबाय जों नैखो सिङाव थानायखौ एबार 2 आ सानजाबना दंमोन ब्रेकेटजों ओजानिखौ रानैसिगोन 24 खौ 2 आ रानैबाय नै अब्लाथाय ओरै जाहैबाय दा l नि मानखौथ' जों मोनदो नै l नि मानखौ बेसे दो 8 होना दोनदो इयाव l नि माना बेसेनो 8 प्लास नै b आ थाबाय आरो जोंनिखौ 2 जो 24 रान बेसे मोनगोन रानबाथाय 12 मोनगोन माने 2 जो 24 रानबा बेसे मोनो 12 मोनो अब्लाथाय b खौ लाखिना हो b खौ लाखिनाबा मा जागोन ओजाथ' 12 दंखायो आगदाखै प्लास 8 आ जों थांबा मा जायो -8 जायो अब्लाथाय 12 निफ्राय 8 थांबा बेसे 4 अब्लाथाय b आ बेसे जाबाय 4 जाबाय आरो अब्लाथाय जोंखौ मा सोंदो अब्ला आयतनि दब्लायथिया होनना बुंदो आयतनि दब्लायथि दिहुननोबाथाय फर्मुलाया मामोन जोंना l * b इ जाबाय आयतनि दब्लायथि फर्मुला l आ बेसेखा 8 खा आरो b खौ बेसे मोनदो जों नै b खौ बेसे मोनदो b खौ जोङो 4 मोनखादो होमबाथाय l नि जायगायाव नैबे 8 नालाय 8 होबाय इनटु b नि जायगायाव बेसेगोन b नि जायगायाव नै 4 ओंखारदों नालाय 4 होबाय होमबा 8 * 4 बेसे 32 अब्लाथाय 32 आ अबे नाम्बार अपसनाव दं बेखौ नायनांगौ जों 32 आ दङ नैबे c नाम्बार अपसनाव स' फिननाया c नाम्बार अपसन जाहैबाय गुबुन मोनसे सोंथि लाबाय इयाव होनदो मोनसे बर्गनि सोरगिदिं सीमाया 20 सेन्टिमिटार मोनसे आयतनि गुवारा बर्गनिजों समान माने आयतनि गुवारा बर्गनि गुवारजों समान माने बर्गनि गुवार माने मा आखान्थि बर्गनि आखान्थिजों समान आयतनि गोलावा बेनि गुवारनि फाननै जायो होनना बुंदो बर्ग सेन्टिमिटाराव आयतनि दब्लायथिया बेसे बेखौ दिहुननांगौ जों दा इयाव बर्गनि सोरगिदिं सीमा दो बर्गनि सोरगिदिं सीमा फर्मुलाया मामोन 4a इखो होनदो बर्गनि सोरगिदिं सीमाखौ बेसे होदो 20 होदो बेनिखायनो 20 बेयाव 4a माने मा बर्गनि सोरगिदिं सीमा फर्मुला बियो आरो बेसे होदो इखौ सोरगिदिं सीमाखौ 20 होदो अब्लानिया मा जाहैबाय नैयाव जोङो 4 जो a जो सानजाबना दं a माने मा बर्गनि आखान्थि बियो बे आखान्थिखौ दिहुनना लागोन जों a खौ अब्ला a खौ दिहुनना लाबा मा जागोन 4 जो a जो सानजाबना दंमोन नालाय 4 आ आगदाखै थांनाय लोगो आगदाखै थानाय 20 खौ रानैबाय बियो ओमफ्राय a आ बेसे जासिगोन 4 जो 20 रानबा बेसे मोनो जों 5 मोनो बेनिखायनो बेसे जाबाय इयाव 5 जाहैबाय आरो बर्गनि आखान्थिया बेसे 5 जाबाय अब्लाथाय जोंखौ मा होनदो जे आयतनि गुवारा बर्गनिजों समान अब्लाथाय आयतनि जाय गुवार माने मा b जो होयो जों बियो मा होनदो नैबे बर्गनि आखान्थिजों समान जायो बेसे बर्गनि आखान्थिया 5 ना बेनिखायनो b आ बेसे जागोन 5 जागोन आरो ओमफ्राय आरो आयतनि गोलाव माने मामोन इयो l ओमफ्राय नाव नैबे गोलावा मा होनदो बिनि गुवारनि फाननै गुवारा बेसे गुवारा नैबे 5 ना नैबे 5 नि बेसे फाननै माने मा 2 सानजाब माने मा होनदो गोलावा गुवारनि फाननै गोलावा मा होनदो गुवारा बेसे 5 ना 5 नि फाननै माने मा सानजाब 2 होमबा 2 सानजाबा बेसे जाखो 10 माने b आ बेसे ओंखारबाय b आ 5 आरो l आ बेसे ओंखारबाय l आ जाबाय बेसे 10 ओंखारबाय आरो जायखौ दिहुननो होदो जोंखौ बे जाबाय आयतनि दब्लायथि दा आयतनि दब्लायथि दिहुननांगौ आयतनि दब्लायथि फर्मुलायाथ' मा l * b अब्लाथाय जोंहा l आ बेसे मोनदो l आ जाबाय 10 इनटु b खौ बेसे मोनदो b खौ जों बे मोनदो बेसे 5 अब्लाना बेसे जाबाय 10 * 5 बेसे 50 अब्लाथाय एन्सारा बेसे जागोन 50 बर्ग सेन्टिमिटार थामहिनबा बबे नाम्बार अपसन 50 आ नैबे b नाम्बार अपसनाव दं बेनो बिनि फिननाय जाहैबाय नेक्स्ट मोनसे सोंथि लाबाय बे सोंथियाव होनदो नै मोनसे आयतनि सोरगिदिं सीमाया मोनसे बर्गनिजों समान माने बर्ग आरो आयतनि सोरगिदिं सीमाया समान होनदो बर्गनि सोरगिदिं सीमाया 96 सेन्टिमिटार आरो आयतनि गुवारा बर्गनि आखान्थिनि 4 सेन्टिमिटार खम आयतनि दब्लायथिनि फाननै माने आयतनि दब्लायथिखौ दिहुनबाय आरो फाननै माने मा सानजाबनांगौ 2 जो होमबाथाय जों अबेनिफ्राय जागायनांगोन बेयाव जे बर्गनि सोरगिदिं सीमा होदो बेनिफ्राय जों जागायनांगोन दा बर्गनि सोरगिदिं सीमाया मा इ जाबाय 4a बर्गनि सोरगिदिं सीमाया बेसे 4a जोंना फर्मुलाया इनोखा माने a माने मा बर्गनि आखान्थि आरो दा बेसे होदो जोंनो 96 होदो सोरगिदिं सीमाखौ अब्लानिया जों बेयाव मा खालामनांबाय a खौ लाखिनांबाय a खौ लाखिबा मा जागोन नैबे 4 आ 96 खौ रानैसिगोन ओजानि 96 खौ रानैबाय अब्लानिया बेसे थागोन 4 जो 96 खौ रानबा जों बेसे मोनगोन 4 सानजाब 2 8 से आद्रा थागोन 16 जागोन 4 सानजाब 4 16 थामहिनबा 4 जो 96 रानबा बेसे मोनगोन
24 मोनगोन आरो जोङो बेसे मोनबाय 24 मोनबाय जोङो अब्लानिया जोंहा जिहेतु बर्गनि आखान्थिखौ मोनबाय एबार नेक्स्ट जोङो माबायाव थांलायनोसै नैयाव नायलायनोसै नै मोनसे अब्लाथाय मा होनदों नै आयतनि गुवारा बर्गनि आखान्थिनि 4 खम होनना बुंदों माने जोंनाथ' नैबे बर्गनि आखान्थिखौ जों बेसे मोनबाय 24 मोनबाय ना अब्ला आयतनि गुवारा माने बिया मा जागोन नैयाव जे जोङो बर्गनि आखान्थि 24 मोनदो नैबे 24 नि बेसेनो 4 खम होनना बुंदो माने -4 खम माने मा माइनास माने -4 आरो 24 निफ्राय 4 थांबा बेसे जायो 20 जायो अब्लाथाय गुवारा बेसे जाबाय बिया 20 जाहैबाय सोरनि गुवार इयो आयतनि गुवारा बर्गनि आखान्थिनि 4 सेन्टिमिटार खम होनदो दा बर्गनि आखान्थिया 24 मोनदोंमोन जोङो नै इयाव 24 मोनदों ना 24 बेनि बेसे 4 खम माने -4 इक्वल्स टु बेसे जाबाय 20 ओमफ्राय उनाव नेक्स्ट आरो जों मा दिहुननांगौ नैयाव आयतनि सोरगिदिं सीमाया मोनसे बर्गनिजों समान दा बर्गनिखौथ' जोंहा सोरगिदिं सीमा खादों होमबा आयतनि सोरगिदिं सीमाखौ जों नायनि दा आयतनि सोरगिदिं सीमा फर्मुलायाथ' ओरैबायदिमोन माबायदिमोन आयतनि सोरगिदिं सीमा फर्मुलाया 2y l + b बे जाबाय आयतनि सोरगिदिं सीमा फर्मुला दा आयतनि सोरगिदिं सीमा फर्मुलाया मा होनदो बर्गनिजों समान होननानै आरो बर्गनिजों समान जायोबा बर्गनियालाय बेसे बर्गनिखौ होनाय दंखायो बेसे नैबे 96 सेन्टिमिटार होखादो बेनिखायनो 96 जो समान जाबाय एबार जोंना ओरै थाबाय बेयाव नै ब्रेकेट सिंनि l + b आल' थाबाय एबार मा खालामगोन नै 2 आ 96 खौ रानैसिगोन मानो होनबा 2 आ नै ब्रेकेटनि सिगाङाव दं माने सानजाबना दंमोन बियो बेनिखायनो रानैसिगोन नैबे 96 खौ रानैसिगोन दा 96 खौ रानबा बेसे मोनगोन 2 जो 9 खौ रानबा बेसे मोनो 2 × 4 जार बेसे 8 आरो ना 1 आद्रा थाबाय 16 जाबाय होमबा 2 सानजाब 8 बेसे 16 स' बेसे 48 जाहैबाय ओमफ्राय मोनसे खोथा बेयाव नैयाव b नि मानखौ जों दासो मोनदो नै b नि माना बेसे जाना दं 20 जाना दंना एखायनो l आ l थाबाय b नि जायगायाव जोङो 20 खौ होबाय ओमफ्राय ओजोंआ मा थाबाय नैबे 48 आ थाबाय एबार जों l खौ लाखिना लायनोसै l खौ लाखिनाबा मा जागोन ए +20 आ आगदाखै थांबा माइनास जाहैगोन नैयाव आगदाखै 48 दंखायोना बेनिफ्राय माइनास जागोन नैबे 20 आ अब्ला बेसे जागोन 48 निफ्राय 20 थांबा बेसे मोनो जों 28 मोनो अब्लाथाय जों मा मोनबाय b खौ बेसे मोनबाय 20 मोनबाय आरो l खौ बेसे मोनबाय नैबे l खौ मोनबाय जोङो 28 मोनबाय l आ बेसे 28 अब्लानिया जों मा दिहुननांगो आयतनि दब्लायथिनि फाननै होनदो अब्लाथाय आयतनि दब्लायथिखौ दिहुनना लाग्रोन जों फार्स्टआवनो आयतनि दब्लायथिया मा l × b अब्लाथाय l आ बेसे l आ जाबाय 28 सानजाब b आ बेसे नैबे 20 अब्लाथाय जों इखौ सानजाब नांगौ सानजाबा लाथिख' मोनसे दं आगदाखै थाखाबायो 2 सानजाब 8 16 से थाबायना आखायाव 2 सानजाब 2 4 दहायनि 1 जो 5 560 जाबाय नाथाय एन्सारा बेखिनिखौल' दिहुननो होआखै इ जाबाय मा आयतनि दब्लायथि सोंथिया मा होनदो आयतनि दब्लायथिनि फाननै माने मा 2 सानजाब माने इयाव जोंना बे दब्लायथिया 560 मोनबायना जों 560 जो मा खालामनो दो बिनि फाननै दिहुननो दो माने मा सानजाब 2 खौ सानजाबना नांगौ अब्ला 2 खौ सानजाबना हो 2 सानजाब लाथिख' 2 सानजाब 6 12 से थाबाय आखायाव 2 सानजाब 5 10 दहायनि 1 जो 11 माने 1 1 2 लाथिख' जाबाय अबे जागोन फिननाया 1 1 2 लाथिख'आ नैबे D नाम्बार अप्शनाव दं बियो एन्सारा जाबाय D नाम्बार अप्शन सोंथि लाबाय बेयाव होनदो जे मोनसे बर्गनि सोरगिदिं सीमाया 44 सेन्टिमिटार मोनसे आयतनि सोरगिदिं सीमाया बे बर्गनिजों समान माने आयत आरो बर्गनि सोरगिदिं सीमाया समान जागोन आयतनि गोलावआ बर्गनि आखान्थिनि 5 बांसिन बर्ग आरो आयत दब्लायनि दाजाब गासैया माने मा बर्गनिबो दब्लायथि दिहुननांबाय आयतनि दब्लायथिबो दिहुननांबाय ओमफ्राय मोननैखौ दाजाबना होनांगौ बेसे जायो जों बेखौ नायनि दा होमबाथाय जों फार्स्टआवनो नैजों जागायनि बर्गनि सोरगिदिं सीमाजों 44 होदो नालाय बर्गनि सोरगिदिं सीमा माने मा इयो 4a a आ मा a आ जाबाय बर्गनि आखान्थि अब्लानिया बर्गनि सोरगिदिं सीमाखौ बेसे होदो नै 44 होदो ना बेखायनो समान 44 लिरबाय जों मा खालामनि a खौ लाखिना होनि a खौ लाखिनाबा मा जागोन ओजोंनि 44 खौ a जो सानजाबना थानाय 4 आ रानैगोन रानैबाय नै अब्ला 4 जो 44 रानबा बेसे मोनगोन 11 मोनगोन जों
अब्लाथाय ए आ बेसे जाबाय ए आ जाबाय 11 अब्लाथाय बर्गनि आखान्थिखौ जों 11 मोनबाय होमबाथाय जों नेक्स्ट नै मोनसेया उनाव जागोन बेखौ उनाव बानायनि जों ओमफ्राय उनाव नियाव मोनसे खोथा होनदों नै आयतनि गोलावा बर्गनि आखान्थिनि 5 बांसिन माने आयतनि गोलावखौ जों माजों लायो स्मल एल जो लायो अब्लाथाय आयतनि गोलावा मा होनदों एल आ नै बर्गनि आखान्थिनि 5 बांसिन बर्गनि आखान्थिया बेसे 11 बर्गनि आखान्थिया 11 नि बेसे बांसिन 5 सेन्टिमिटार बांसिन माने मा दाजाब अब्लाथाय 11 जो 5 जो दाजाबा बेसे जायो 16 थामहिनबा एल खौ जों बेसे मोनबाय एल खौ जोङो 16 मोननानै लाखाबाय बे मोनसे बेनि उनाव नेक्स्टआव होनना बुंदो आयतनि सोरगिदिं सीमाया बे बर्गनिजों समान माने आयतनि सोरगिदिं सीमाजों बर्गनि सोरगिदिं सीमाजों समान दा आयतनि सोरगिदिं सीमा फर्मुलाया मामोन 2l + b मोन जेराव l आ जाबाय गोलाव b आ जाबाय गुवार बि मा होनदो आयतनि सोरगिदिं सीमाया बर्गनिजों समान दा बर्गनिखौथ' होनाय दं बेसे दो बर्गनि सोरगिदिं सीमा 44 होदो ना बेखायनो समान 44 जाबाय एबार जों मा खालामबाय नै ब्रेकेट सिङाव थानाय l + b खौ लाखिना होबाय अब्लाथाय ओजानि 44 खौ नैबे 2 आ रानैबाय ओजा थानाय 2 आ रानैबाय अब्ला मा जागोन 2 जो 44 रानना हो बेसे मोनगोन जों 22 मोनगोन 2 जो 44 रानबा 22 आरो एबार मोनसे खोथा जालायबाय l खौथ' जों बेसे मोनदों 16 मोनखादों ना l नि जायगायाव जोङो 16 खौ होनांबाय नै प्लास थाबाय नै b थाबाय ओजोंहा थाबाय नैबे 22 आ थाबाय एबार जों मा खालामसै नैबे b खौ लाखिना होनसै जों नै b खौ लाखिना होबाथाय मा जाबाय b खौ लाखिना होयोब्लाथाय नै 16 आ जों थांबा माइनास जासिगोन 22 निफ्राय 16 आ माइनास जाहैबाय अब्ला b आ बेसे 22 निफ्राय 16 थांबा बेसे मोनो जों 6 आनो मोनो अब्लाथाय गुवारा बेसे जाबाय 6 जाहैबाय आरो माने b खौ जोङो बेसे मोनबाय 6 मोनबाय फारसेथिं जोङो l खौ बेसे मोनना दं 16 मोनना दं अब्लाथाय मा होनदो बर्ग आरो आयतनि दब्लायथिनि दाजाबगासै होमबा बर्गनि दब्लायथियालाय बेसे बेखौ जों दिहुननांबाय बर्गनि दब्लायथि माने बर्गनि दब्लायथि एरिया आरो इयो बर्गनि दब्लायथि फर्मुलाया मामोनियाव a स्क्वायर मोन a स्क्वायर फर्मुलाया अब्लाथाय जोंना a खौ बेसे मोनखादो नै 11 मोनदो ना अब्ला 11 नि स्क्वायर जाहैबाय आरो 11 स्क्वायर माने मा 11 स्क्वायर माने 11 सानजाब 11 अब्लाथाय 11 सानजाब 11 बेसे 121 जायो फारसेथिं एबार आरो मा नांगौ बर्गनि दब्लायथि दिहुनबाय आयतनि दब्लायथिबो दिहुननांगौ आयतनि दब्लायथिया मामोन फर्मुलाया आयतनि दब्लायथिब्लाथाय माने एबार आयतनि आरो ना आयतनि दब्लायथि एरिया आयतनि दब्लायथि फर्मुलाया मामोन l * b आरो बिनिया अब्लाथाय l आ बेसे ओंखारदो l आ जादो 16 * b आ बेसे b आ जाबाय नैबे 6 अब्ला सानजाबना हो 6 सानजाब 6 36 3 थाबाय आखायाव 6 सानजाब 1 6 दहायनि 3 जो 9 जाबाय अब्लानिया जोंखौ मा होनदो बर्ग आरो आयतनि दब्लायथिनि दाजाबगासैया नेयाव जे बर्गनि दब्लायथि मोनदो जोङो 121 आरो आयतनिखौ बेसे मोनदो 96 बे मोननैखौ दाजाबना होनांगौ माने 121 दाजाब 96 दाजाबना होबाय जों 1 जो 6 जो बेसे 7 दाजाबबा 9 जो 2 जो दाजाबबा बेसे 11 से थाबाय आखायाव इ जाबाय 2 आ फैबाय होमबा बेसे जाखो 217 अबे नाम्बार अपसनाव दं 217 आ नैबे ए नाम्बार अपसनावनो दं स' एन्सारा बेसे जाबाय 217 दिनै क्लास नाम्बार 23 खौ बेखिनियावनो दोनथ'बाय दिनै जोङो खायसे एसे हार्ड टाइपनि कुइसनखौ एसे सावरायबाय आरो नेक्स्ट मोनसे क्लास नाम्बार 24 आव फैफिनलायगोन जोङो बेयाव जोङो बेनि सायावनो पेरिमिटारनि सायावनो एसे सावरायबावनो गोनां दङ जोंहा बेखौ जोङो पार्ट 8 आव सावरायसिगोन स' दिनैनि थाखाय बेयावनो दोनथ'बाय थाबैनो क्लास नाम्बार 24 आव लोगो मोननायनि मिजिंजों गासैनिसिमबो गोजोननाय थाबाय गोजोन्थों नोंथाङा जुदि बे भिडिअखौ नायना मोजां मोनबायब्ला बे भिडिअखौ लाइक खालाम आरो बेनि थाखाय नोंथाङा पाब्लिक कमेन्ट होनो हागोन आरो बेखौ शेयार खालामबानो जाबाय गोजोन्थों